क'क्राझार बियाबनि बिपिएफनि बिजाथि सिउली महिलाया गावनि भट दान होबाय आरो क'क्राझार बियाबनि देबोरगावनि भट मिरुआव गावनि बेसेन गोसा भटखौ होबाय बिजाथि सिउली महिलारिया देरहाखांनायनि उनाव मन्त्रि बिबान दाबि खालामगोन होननानै बिबुंथि सिउली महिलारिनि गावनि देरहानायखौ 100% रोखा होननानै दाबि खालामदों बिपिएफनि आइजो बिजाथि सिउली महिलारिया आरो बर' रायजोफोरा बिथां सिउली महिलारिखौ गोबां अनसायदों होननानै फोरमायो सिउली महिलारिया 100% खालामनांगौ गैया आंनि क'क्राझार समाजाव एसटिआव देरहागोन 100% जुदि देरहालाङोब्ला मन्थ्रिखौ हिनजावफ्रा डिमान्ड खालामदों हिनजावफोरनि खामानि मावनांगौ जिहेतु दायित्व गोनां मोनसे पदबि लादों बाहायथ' आरो जिरायनानै एमएलए जानानै जिरायनानै थाहैनाय खुनु खामानि गैया समाजनि खामानि मावनांगौ साननैसो सिगां जिहेतु नोंथाङा दाब दाब जायगायाव बिसायख'थि केम्पेइन खालामबाय थादों माबायदि रायजो राजाफोरनि अनसायनाय मोनामोन रायजो राजानि अनसायनाया बिराद माने साननायनिख्रुइ बांसिन अनसायदों ओंखायनो माने कनफिडेन्ट बयबो आशीर्बाद होदों बोराय बुरि सेंग्रा सिख्ला गथ' गथाय बयबो आशीर्बाद होदों जोंनि स्पेशली बर' मानसिफ्रा बिराद अननायखौ आं नुदों बर' मानसि सरकारखौ फैगोन होननानै आसा दङ 100% बिपिएफआ माबायदि रल लानो हागोन स्टेट गभर्नमेन्ट दानायाव गभर्नमेन्ट दानायावथ' जेनेबा जों 11 देरहाजोबखाबाय ओमफ्राय बाखि बिसिनाबो बिजेपिनाबो देरहागोन 15 दिनै नोंथाङा गावनि थाखायनो गावनो भट होनानै लानो मोनबाय माबायदि